नों आंखौ बावनाय नङाथ'? हानायमोनब्ला बावलांसिगौमोन आंबो नोंखौ अनजालि हानायमोनब्ला खोमोरसिगौमोन आंबो नोंनि महर सना अननाय होनायाव गोरबो बावसोमना होबायमोन अननाय नोंनोनो सना दिनै नोंदि आंनि बेसेबा जानगारा Rico, नोंनि थाखाय आंनाव मोनसे बिराद गिदिर सरप्राइज दं। औ, मा सरप्राइज? सरप्राइज आरो बियो मोनसे सिक्रेट। ओके। जागोन आं मिजिं थियाखैमोन लामा नायो दिनैबो नोंनि फैफिनगोनखौ लामा नायो दिनैबो Get it? He's my best friend, Rigo.
नोंनि अननाय मोजां मोननायाव बेसेबा गोबावनि सिमां आंनि बायफ्लेलांबाय नोंनि अननाय मोजां मोननायाव फैफिननांबाय आं आद्रा लामा हान्थिना गोरबोआव अननाय गैयाबा मानोथो होआमोन अननाय बहा थांनो मानो हाखु दाखु जाखो मम आंनो फुजिया सरप्राइज होनो नागिरदों आं बेयावनो थांनो आंदि हारसिं आलाय सिलाय दिनो सना बाबा र' आं मोनसे जिनिस हरफानो फुजिनो मा जिनिस मम होआमोन अननाय आंदि हारसिं